गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेलेमुनि खौरां। भारतआ नेपालखौ फेजेनना फाइनालाव सौहैबाय। मैया जालांनाय साब चेम्पियनशिप 2023 आन्डार 19 नि बादायलायनायाव भारतआ सेमि फाइनालाव नेपालजों मोगा-मोगि जायो। गिबि गेलेनायाव भारतआ माखासे समनि उनाव गलसे सोनो हायोब्लाबो उनाव ड्र जानो गोनां जायो। मोन्नैबो हानजाया ड्र जानायनि उनाव पेनाल्टि जायो आरो पेनाल्टियाव भारतआ देरहासारनो हायो। मख'नो गोनांदि फाइनालाव भारतआ पाकिस्तानजों मोगा-मोगि जागोन। मख'नाया गाहाम जागोन दि भारतनि 19 बोसोर सिंनि गेलेनायाव सानै बर' फिसा गोगोमसार गयारी आरो मन'बिर बसुमतारियाबो गेलेनो खाबु मोनदों। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो गोजोननाय गैया बारग' एनडिबिफोरा। गोरोबथानि उनावबो गोबां जोहोलावफ्रा बे समाव जेलाव दङ। हालाय हाफाय जादों बारग' एनडिबिफोरनि नखरफ्रा। बारग' एनडिबि बिरबाय मोसाहारिया जोबथेसालियाव दङ। बेराफारसे बारग' एनडिबि बिरबाय मोसाहारिनि अनजालि बिसिया गथ' सासेखौ लानानै हालाय हाफाय संसार जानांदों। खौरां बिजोंनि गेजेरजों अनजालि बिसिया गावनि संसारनि दुखु दाहाखौ फोरमायदों। बिटिआर गोरोबथानि उनावबो बारग' एनडिबि थामहिनबा बर' हारिनि बिर जोहोलावफ्रा उदां जायैया बर' हारिखौ साननो गोनां खालामदों। समाज सिबियारि जिसुआ चमफ्रामारिया खैफोदाव गोग्लैनाय नखरखौ हेफाजाब खालामदों। चिरां जिल्लानि बामोनगावनि समाज सिबियारि जिसुआ चमफ्रामारिनि बाख्नायथाव हाबा। गोरिबनि दुखुखौ नुनानै थानो हायाखै जिसुआ चमफ्रामारिया। चिरां जिल्लानि बालाजारनि थागिबि भारत चमफ्रामारिनि फिसाज्ला फुलेश्वर चमफ्रामारिया थांनाय माखासे समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दङ। गोरिब नखरा रां रुफा गैयिनि थाखाय मोजां देहा फाहामसालियाव लांनो हायैनि थाखाय दुखु फोरमायदों भारत चमफ्रामारिया। बिथांनि दुखु दाहाखौ लोगोसे गोब्राब बेरामाव गोग्लैना भुगिनांनाय फुलेश्वर चमफ्रामारिखौ क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फैना खौरां लाफिननायजों साफ्रोमबो सुबुंफोरखौ राङारि अनसुंथाइ हरनो गुरै खावलायदों समाज सिबियारि जिसुआ चमफ्रामारिया। लावख्रिगुरि गामिनि सोमोन्दोखौ लाना 14 नं चिरां दर ब्लक इउपिपिएलनि खौरांगिरि मेल। दैबानानिफ्राय रैखा मोननो हाग्रा ओनसोलाव थाहैना हाग्रा बिफानजों होस्रांजानायखौ माब्लाबा बेबायदि जागोन सानाखैमोन होनना इउपिपिएल दोलोआ बुंदों। गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा बे जायगायाव फैना राजखान्थि लाबाला लाफैनायखौ गोजानाव थानो बुंदों। बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिखौ 17 बोसोराव बे गामिनि जेंनाखौ मानो सुस्रांना होनो हायाखै होनना बे समाव सोंथि खालामदों। कास्टम बसुमतारिया बे जायगानि भटार नङा आरो जेबो मिथिया। बियो गेसाव आलु होननाबो सोंखारिदों आरो प्रहलाद ब्रह्मखौबो बे जायगानि सोमोन्दै जेबो मिथिया। बियो सासे दोलोनिफ्राय एक्सपेल जानाय सोद्रोमा। बेनिखायनो बे जायगायाव फैना राजखान्थि खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना बुंदों। जोंनि मिथिनायाव बे गामिनि थाखाय सरकारा दैबानाखौ होबथानायनि राहा लागासिनो आरो बेयो सानसे जागोनखौ जों आसा खालामो होनना खौरां मेलनि गेजेरजों बिदाव मोसाहारिया बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लानि भुटानकुटियाव मासे मैदेरनि जिउ खहा। मोब्लिबनि थारजों सौदावनानै मैदेरनि जिउ खहा जादों। बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोल सिमला बस्तियाव दुखुनांथावै मैदेरनि थैनाय जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला महनलाल तामां मुंनि सासे सुबुङा माइ आबादाव मोब्लिब सोंनानै दोनदोंमोन। आदार नागिरनानै हाग्रानि मैदेरफ्रा माइ आबादाव फैनाय लोगो लोगो मोब्लिबजों सौग्रावनानै मैदेरा हरखाबै जिउ गोमायो। हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफ्रुसा बिबुंथि। हाग्रामा महिलारिया सासे जौ फाग्ला। जौ गोरान लोङै लोङै खर'आ कमप्लिट डेमेज जाबाय। हाग्रामा महिलारिया मोनाबिलिनि 6 PM निफ्राय फुंनि 3 PM सिम बिथाङा जौ गोरान लोङो। लोगोसे खाम्फा बरगयारिया सासे गेसाव बेदर जाग्रा मानसि। बाक्सानि गथ' गथाय बिमा बिफा बुरै बोराय बयबो मिथियो होनना राकेश ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारदों। इउपिपिएलनि सा 100 लाइमोनफोरनि इन्टारेक्सन हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालिंदुवार बिटिसि बियाबाव कालिंदुवार ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंनि सा 100 इन्टारेक्सन हाबाफारिया फानिरि दुर्गा मन्दिर नब्लाङाव जानानै थाङो। भेरगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि देरहासार बर'नि दैदेननाय हाबाफारियाव
बाहागो लाफैनाय लाइमोनफोरखौ बराय बिबुंथिजों बरायै खालेंदर बिटिसि बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि एम नीलज स्वर्गियारि बिथाङा आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। हाबाफारिखौ बेखेवना होयो ककलाबारि बिटिसि बियाबनि एमसिएलए थामहिनबा मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेथारि मन्टु बर' बिथाङा। बे इन्टारेक्शन हाबाफारियाव बिटिआर सरकारनि जौगाखां मावबोनाय हाबाफारिनि सायाव इन्टारेक्शन खालामलायनायखौ नुनो मोनो। लोगोसे गोबां लाइमोनफ्रा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनना गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जायो। खाग्राबारनि दहला हाबिया हाब्रुनिफ्राय रैखा मोनबाय। बोसोर बोसोर नेवसिजानाय दहला हाबि गामिया एसे रैखा मोननो हाबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि नाजानायाव उदालगुरि जिल्लानि 62 नं फानेरि बियाबनि सिङाव थानाय सोनाब ओनसोल खाग्राबारनि बाक्सा जिल्ला सिमना गामि दहला हाबिया गोबां बोसोरनिफ्राय जौगानायनि महरखौनो नुनो मोनाखैमोन। बे गाज्रि हालोदखौ नुनानै दानि एमएलए बिश्वजित दैमारिया थांलाय फैलाय हान्था मेलायाव मदद जानाय बायदि अन्थाइ बाला गारना होयो। गामिनि रायजोनि गोसोआव गोजोननायनि रेगा बेरखांदों आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनि बेबायदि बाख्नायथाव खामानि मावनायनि सायाव साबायखर बावहरदों दहला हाबि गामिनि रायजोफ्रा। सरकारा मोनसे गेदेर गोरोन्थि खालामदों आरो बिनि थाखाय नोगोरारिफ्रा भुगिनांदों। बेनि रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'नानि समाव सुबुंफोरखौ भेक्सिन होनानै गोथौ हाखराव लांदों सरकारा। नायबिजिरना रोखा फोरमानखौ मोननो हादों। कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव गोबां गेदेर खैफोद आरो बेराम आजारजों भुगिनांदों सुबुंफोरा। रिपर्टनि बायदिब्ला कर'ना भेक्सिन थुनायनि जाहोनाव बिगुरनि जेंना, केन्सार बेराम, जरानि सानाय सुनाय, मेगननि बेराम बायदिफ्रा बांदों। लोगोसे बेराम होबथानो हानाय गोहोआबो खमायदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नाया गाहाम जागोन दि साधारन सुबुंफोरखौ हादराव जर-जबस्ति भेक्सिन थुनायनि गाज्रि फिथाइखौ आथिखालाव गोबां सुबुङा मोनगासिनो दङ। हादरनि जौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टआबो भेक्सिनखौ बायध'था थुनांगौ होनना राय होआखैमोन। सरकारा मानो बेबायदि अख्रायै भेक्सिनखौ थुखो बे दासिम रहस्य जाना दङ। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी थामहिनबा फेरेंगाखौ गिबियावनो बिटिआरनिफ्राय होखारनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी एबा फेरेंगाया बिटिसिनि मानसि नङा। अदेबानि फेरेंगाया बायजोनिसो होनना हाग्रामा महिलारिया बुंदों। हाग्रामा महिलारिया रन्जित बसुमतारीनि सायाव गोख्रों बिबुंसार होदों। हाग्रामा महिलारिया बुंदों बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लोगो एफेक्सननि नटिसआ रन्जित बसुमतारीनियावसो थांदोंगोन। मानोना रन्जित बसुमतारीया 2007 मायथाइयावसो बिटिसिआव फैदों होननानै हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दाउमा दाउसाफोर बायदि आलाय सिलाय बुथार जादों बर' फिसाफ्रा। माब्लाबा सरकारजों, माब्लाबा सुथुरजों आरो माब्लाबा गावजों गावबो। फिन सासे बर' फिसाखौ गुवाहाटियाव दुथांफोरा खारसे बेसे बुथारदों। बुथारजानाय बर' लाइमोनखौ गसाइगावनि 23 बोसोरनि राजा नार्जारि होनना मिथिनो मोन्दों। थारैनो बर' लाइमोनफोरनि जिउआ बेसेबां रैखाथि गोनां, बे मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। फिन खेब गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैनानै बर' लाइमोननि जिउ खहा। सोरबा सिनायमोनि दुथांफोरा बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफ्रा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल सुरिबारि गामिनि थागिबि प्रशान्त नार्जारि आरो मोले नार्जारिनि सेथि फिसाज्ला 23 बोसोर बैसोनि राजा नार्जारिया नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रिनि थाखाय रां खामायनो माखासे सान सिगां गुवाहाटि नोगोरमानि नुनमाथि गुटखा कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो हरखाबै राजा नार्जारिया सोरबा दुथांफोरजों बुथारजायो। थांनाय सुनिबार सानखालि गोथै देहाखौ गंसे लेट्रिन सिङावसो मोननो हायो। नखरनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला राजा नार्जारिखौ सोरबा सिनायमोनि दुथांफोरा बुथारनानै गालांदों। राजा नार्जारिनि गोथै देहाफ्राव गोबां दागो आरो जोखोम जानायनि सिनफोरखौ नुनो मोन्दों। गसाइगाव फरायसालिमायाव 5थि सेमिस्टाराव फरायगासिनो दंमोन राजा नार्जारिया। नखरनि रांखान्थि हालोदा गाज्रि जानायनि थाखायनो खामानि मावनो थाहैनानै बेबायदि खारसे बेसे बुथार जानांबाय सासे बर' लाइमोना। बे जाथायजों लोब्बा थानाय दुथांफोरखौ थार नायबिजिरनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो बिटिआर सरकारखौ आखाइ खबजोनानै
खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गामिगोरा बिथाङा। नाथाय खोथाया बिसोरदि खारसे बेसे बुथारजानाय राजा नाजानि नखरा थारैनो थार बिजिरनायखौ मोनगोन ना? फिसाज्ला राजा नाजानि गोथै सहखौ नुनानै बिमा मोले नार्जारिया गोरबो बिखा बायग्लिदों। रथ' रथ' मोदै बोहैदों।